Hi there, welcome back to my channel. दिनै बड'लेण्डनि रायजोफोरनि थाखाय मोनसे very important इस्युखौ सावरायनो थाखाय आखायाव लानाय जादों। 2026 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 10 अक्ट' 10 फेब्रुवारि 2026 BTC एनिभार्सारि डे BTC दानायनि जोनोम सान बै दिनाव आसामनि चिफ मिनिस्टार श्री हिमन्त बिश्व शर्माया मोनसे एनाउन्समेन्ट होदोंमोन रायजोफोरनि सिगाङाव दे बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्डनो 1000 crore रां हरगोन मानो हरगोन लामा बानायनो आरो दालां बानायनो आरो बिथाङा बुंबावदोंमोन बड'लेण्डआव थानाय आनएमप्लयड युथ लाइमोनफोरनो 2 लाख सासेयाव 2 लाख रां होगोन बिजनेस खालामनो नङाबा मोनसे कम्पानिफोर खुलिनो थाखाय हेफाजाब होगोन बे एनाउन्समेन्टआ जोंनि थाखाय जोबोद रंजाथावमोन राइट जोबोद रंजाथावमोन दिनै जुन दान 2026 फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुन 5 months रायजोफोरनि गोसोआव मोनसे सोंथि फैदों Where is the money? राङा बोरो 1000 crore राङा बोरो Where are the projects? दालां बानायनाय लामा बानायनायनि प्रजेक्टफ्रा बोरो बहा थांखो आरो अनएमप्लयड युथफोरखौ फाइनान्सियेल सापर्ट होनो नागिरनाया बबाव गोमालांखो दाबो स्टार्टआनो जायाखै राइट These are the questions we have. বিটিআৰৰ এইবাৰ ইলেকশ্যনৰ সময়ত মই বিটিচিৰ গাঁৱে ভূঞে গৈছিলোঁ বিটিচি এখন নদী মাতৃকা অঞ্চল বিভিন্ন নদীয়ে আমাৰ বিটিচিৰ বিভিন্ন স্থানত যোগাযোগসমূহ বিচ্ছিন্ন কৰি ৰাখিছে সেইবাবে মই মোৰ মনত এটা ইচ্ছা আছে যে আমাৰ বিটিআৰৰ যোগাযোগ ব্যৱস্থা আৰু বিটিআৰৰ কমিউনিকেশ্যন ইয়াক যদি আমি ইম্প্ৰুভ কৰিব লাগে আমাৰ ইয়াৰ নদীবিলাকৰ ওপৰত আমি দলং বনাব লাগিব তেতিয়াহে আমাৰ বিটিআৰ বহুতখিনি আগবাঢ়ি যাব পাৰিব আজিৰ সভাত হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই কৈছে যে মিটিঙত যদি ডাঙৰ মানুহ আহে কিবা ভাল কথা কৈ যাব লাগে মোৰ মতেদি আজি বিটিচিত হাগ্ৰামাই হৈছে আটাইতকৈ ডাঙৰ মানুহ মই তাতকৈ ডাঙৰ মানুহ নহয় কিন্তু যিহেতু মই ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ দায়িত্বত আছো মই এটা প্ৰতিশ্ৰুতি আপোনালোকক দিব খোজো যে অহা 2-3 বছৰত আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আৰু বিটিচি কৰ্তৃপক্ষক আমি নতুন কৰি 1000 কোটি টকা দিম বিটিআৰত দলং আৰু ৰাস্তা বনাবৰ কাৰণে মোৰ যিমান ইলেকশ্যনত প্ৰতিশ্ৰুতি আছিলে লিষ্টখন কিন্তু অকল হাগ্ৰামাই বনাব নোৱাৰিব ইলেকশ্যনত মই যিমান প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ মোৰ কমিটমেণ্টখিনিও তাত ইনক্লুড হ'ব লাগিব আৰু আমি একেলগে মিলি হাগ্ৰামাৰ কমিটমেণ্ট হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কমিটমেণ্ট দুইটা কমিটমেণ্ট পূৰা কৰিবৰ কাৰণে মই বিটিআৰক 1000 কোটি টকা ৰাস্তা আৰু দলং বনাবৰ বাবে আজিয়ে মই ইয়াতে ঘোষণা কৰিছোঁ ইয়াৰ লগতে বিটিচিৰ ইলেকশ্যনৰ সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী এটা প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে যে আমাৰ যুৱকসকলক উদ্যোগ আদি কৰিবৰ বাবে তেওঁ 2 লাখ টকাকৈ আগবঢ়াব বিটিচিৰ ফাণ্ডৰ পৰা যিমানখিনি কৰিব মই আজিৰ সভাত এটা কথা ক'ব খুজিছোঁ যে বিটিআৰত
উদ্যোগ কৰিবলৈ আগবাঢ়ি অহা, ব্যৱসায় কৰিবলৈ আগবাঢ়ি অহা 15,000 ল'ৰা ছোৱালীক মই 2 লাখ টকা কৰি সহায় কৰিম। কোনো বেংকৰ মৰ্টগেজ নালাগে, কোনো কথা নালাগে, মাত্ৰ হাগ্ৰামাই লিষ্ট দিব, মই 2 লাখ টকা কৰি 15,000 ল'ৰা ছোৱালীক মই আগবঢ়াম, যাতে আমাৰ বিটিআৰত উন্নতি হ'ব পাৰে, ল'ৰা ছোৱালীয়ে নিজৰ ভৰিৰ ওপৰত থিয় দিব পাৰে, আৰু আমাৰ বিটিআৰত এটা যাতে সেৱাৰ পৰিৱেশ, বিটিআৰত এটা অৰ্থনৈতিক উন্নয়নৰ পৰিৱেশ লৈ আহিব পাৰে। Alright, Chief Minister buntung next 2 to 3 years ni गेजेराव प्रजेक्टखौ खालामजोबगोन, रांखौ हरजोबगोन। रांखौ जुदि मोनोबा 1000 crore रांखौ जुदि मोनोबा आं मोनसे राफ एस्टिमेट खालामदों दे बड'लेण्डनि सिङाव थानाय लामा बेसेबां लामा बानायनो हागोन देग्लाय राफ एस्टिमेट 1250 kilometers गामि सिङाव थानाय लामा गामि सिङाव मा 1 लेनल'सो नांगौ ना 2 लेनथ' नाङा जोंनो टार होनो हागोन नङाबा कंक्रिटबो होनो हागोन एस्टिमेट खालामनाय बादिबा आं एस्टिमेट खालामदों जेरैहाय 1 किल'मिटाराव गामिनि लामा दै 1 किल'मिटार बानायनो थाखाय 60 lakhs to 80 lakhs नांनो हागौ This is the estimate I have बे आंनि एस्टिमेट दे होमबा 1250 kilometers to 1650 kilometers जोङो आसाम बड'लेण्डआव थानाय गामिनि लामाफोरखौ बानायनो हागोन Okay. आरो 15,000 unemployed youthफोरनो जुदि 2 lakhs रां मोनोबा बे लाइमोनफ्रा डेफिनेटलि एसे जौगानो हागोन थांनानै थानायनि मोनसे लामा मोनगोन राहा मोनगोन बिजनेसमेन जानो हागोन एन्टारप्रेनार जानो हागोन कम्पानि खुलिनो हागोन That is why बे पेकेज Chief Minister di announce होदोंमोन 1000 crore होनो आरो 2 lakhs होनो होननानै जे बुंदोंमोन बे जोंनि थाखाय very very important very critical for us now timing is important माब्ला फैगोन राङालाय देग्लाय फैगोन ना नेक्स्ट इयार फैगोन ना 3 बोसोरनि उनाव फैगोन मानोना बिथाङा बुंदों 2 to 3 years होमबा देग्लाय फैनाय नङा Very interesting. Actually, budget फैगासिनो दं आसाम बाजेटआ जुलाइ दाननि 6 थारिखआव बाजेट जागोन बे बाजेटआव जुदि 1000 crore एल'केशन खालामाबा बे बोसोराव डेफिनेटलि 1000 crore खौ बड'लेण्डआ मोननाय नङा नोंथाङा मा सानो बाजेटआव एल'केशन खालामाबाबो बड'लेण्डआ रांखौ मोनगोन नामा very difficult okay आरो लाइमोनफोरनो होनो नागिरनाय 2 lakhs राङाबो जुदि बाजेटआव एल'केशन जायाबा बेखौबो मोननाय नङा नाव आं बुंखादों आगोलाव टाइमिं इज very important बे रांखौ बे बोसोराव बड'लेण्डआ मोनाबा नेक्स्ट इयार मोनगोन होमबा नेक्स्ट इयाराव 1000 crore नि भेलुआ एक्चुअली समान जाया होमबा देग्लाय जों जेसेबां प्रजेक्ट मावनो हायोमोन नेक्स्ट इयाराव जों बेसेबां प्रजेक्ट मावनो हानाय नङा आरो जों नुगासिनो दं प्राइस एस्केलेशन जिनिसफोरनि दामा बारायगासिनो दं लेबार कस्टआ बारायगासिनो दं होमबा 1000 crore नि भेलुआ नेक्स्ट इयाराव खम जागोन आरो बिनि उनाव फैयोबा आफ्टर 2 years आरोबाव खमाय जागोन ओंखायनो आं जोंनि एमएलए जोंहा एमएलए दङ फ्रम बिपिएफ दिल्लीनिफ्राय देयर आर 10 एमएलएस फ्रम बड'लेण्ड आरो बिजेपिनिफ्रायबो सासे एमएलए दङ
बिस्वजित दैमारी बिथाङा मन्त्रिबो बिथांमोना दा सोरखारखौ एसे इनफ्लुएन्स होनांगोन प्रेसार होनांगोन so that we get this money आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो अलराइट गाइस जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जों बुंनो हागोन नामा बड'लेण्ड डाज नट निड चैरिटी बड'लेण्डनि हेफाजाब नाङा आरो जों बुंनो हागोन नामा बड'लेण्ड डाज नट निड सिम्पेथि बड'लेण्डनो दुखु अनसायनाय नाङा बाट बड'लेण्ड निड्स अपरचुनिटी बड'लेण्डनो खाबु नांगौ साख्रि नांगौ जब्स नांगौ बिजनेस नांगौ बिब्दिनो रायजोफ्रा लुगैदों डेभेलपमेन्ट जौगानाय नट डिपेन्डेन्स रावनिबो सायाव डिपेन्डेन्ट जानो लुबैयाखै दिनै एसेनोसै नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो बड'लेण्डआ रांखौ मोनगोन ना मोना थेंक्स फर वाचिं द भिडिअ विल मीट अगेन टेक केयर बाय